खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि गासैनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं, मैया समबारखालि भारतनि गोदान फरेन सेक्रेटारि हिसाबै बिजय महन क'त्रखौ थिसननाय जाबाय। बिथां बिजय महन क'त्र बिथाङा नेपालाव हादरजों हादर सोमोन्दो लाखिग्रा हिसाबै खामानि मावगासिनो दङमोन होनना द टाइम्स अफ इन्डिया रादाबिलायाव फोरमायदों। नैथियाव दं, 28 एप्रिल अक्ट'खालि भारतनि गाहाय मन्त्रि मिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आसामनि गं-7था गोदानै लुफुंजानाय केन्सार हस्पिटालखौ फैनानै बेखेवफैगोन होनना आसामनि सावस्रि मन्त्रि केशव महन्त बिथाङा मैया रबिबारखालि खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों होनना द टाइम्स अफ इन्डिया रादाबिलायाव फोरमायदों। थामथियाव दं, जापाननि फरेन मिनिस्टार मिस्टार यशिमासा हायाशिआ पलेन्डआव आश्रयनानै थाबोनाय इउक्रेननि सा 20 सुबुंफोरखौ गावनि हादर जापानाव फ्लाइटजों लाबोगोन होनना जापान टाइम्स मुंनि रादाबिलायाव फोरमायदों। मख'जाथावदि बे बाथ्राखौ बिथां फरेन मिनिस्टारआ पलेन्ड दावबायहैनाय समाव फोरमायदों होनना मिथिनो मोनो। ब्रैथियाव दं, मैया समबारनि रायजो सभानि जथुम्मायाव गोबां बेरेखा दोलोफोरा पेट्रल, डिजेल आरो रासायनारि हासारफोरनि सायाव बांद्राय बेसेन बांनायनि सायाव सावरायनो थाखाय गासैबो बेफार फालांगिफोरखौ बन्द खालामनांगौ आरो सावरायग्रोनांगौ होनना सरकारनियाव दाबि दैखांनायनि थाखाय रायजो सभानि जथुम्माखौ दोनथ'नांगौ जादों होनना दा इन्डियान एक्सप्रेस खौरां बिलाइयाव फोरमायदों। बाथियाव दं, मैया आसामनिफ्राय गोदानै सायख'जानाय इउपिपिएल दोलोनि मानगोनां एमपि मुस्रि रोंगोरा नार्जारि आरो बिजेपि दोलोनि मानगोनां मुस्रि पबित्र मार्गेरिटा बिथांमोना रायजो सभानि सोद्रोमा हिसाबै समायखिरा लानायनि उनावहाय बिजेपिनि आफादगिरि मानगोनां जेपि नड्डा आरो भारतनि लेङाइ आफादगिरि मानगोनां एम वेंकाया नायडुआ बिथांमोननि सेराव नुजाथि हैदोंमोन। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान भिडिअ लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों।